Somna बेरायनोबा फैनो हागोन समबार आरो बुधबार जायो नामा ओमफ्राय दिनै मानसियानो गैया मा जादोंथाय मार्केटावहाय जानो हागौ बुधबाराव बांसिन जायोगोन ना ओमफ्राय बेनि Bhowraguri मार्केटआ स' नोंथांमोना न'आव फैबा नायनो हागोन आरो बाव जेखाइ खबाइ फानदों संग्राय सान्द्रि बायदिसिना ओमफ्राय ओरै मैगं दखाना जा गोलाव मैगं दखाना जोबनो नागिरा थांबाबो ओरैहाय मैगं दखान आरोना सिंजोंहाय बिराद गोलाव मैगं दखाना आरो बे मार्केटाव बांसिन बांगालफोर गोजा आरोना मुसलमानफोर गोजा बर'फोरखौ एसे खमानो आरोना बर'नि एरिया ओमफ्राय मुसलमानफोरनिबो एरिया ओमफ्राय बाव बांसिन बिसोरखौनो नुयो ओमफ्राय ओरै मैगं दखाननि सिंजों आं हाबगासिनो दं ओरै हांबाय मैगं दखानानो बिराद गोलाव आरोना लाइन हाबाबो जोबा बे गासिबो मैगं दखान जोब ओरैहाय गासिबो मैगंनि दखान ओमफ्राय ओरै नासिना बायदिसिना ना बेदरनि दखान आरोना ना दं ओमफ्राय दाउ दं आरोना लकेल दाउ ओमफ्राय दाउ बयलार ओमफ्राय अमा बेदरनि दखानखौ नुवाखै आं अमा बेदरनि दखाना बबेजोंथाय खनाजोंसो गोनां ना फानाथाय बे बाजाराव आं मोजाङै मिथिला सोरबा मिथिबा कमेन्ट खालाम आरोना स' बे मार्केटावहाय अमा बेदर मोनो ना मोना सोरबाफोर मिथिबा कमेन्ट खालाम आरो आं नागिरबाबो नुवाखै आरो Why we are on this track? Oh, we all have our burdens, yeah, but we just keep on fighting and we never look back. Here we go, let us heal and grow. You won't be alone, we're unstoppable. Don't be afraid to show what we're going for. This is what we know. Here we come back to life, we're still breathing, standing up, everybody's gonna see it. Oh, all you need to know is that we're holding on. Even if we fall, we will rise up and we fall.